दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव आरो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मददाव दिनै जोङो उदालगुरिनि बे बिष्णु राभा ख्रिस्टि संघनि नब्लाङाव फुंबिलि 6 बाजिनिफ्राय 7:30 प्राय 1.5 घन्टा जोङो जगानि हाबाफारि बेयाव लानाय जादों। दिनै मोनसे ओंथि गोनां सान। दिनैनि साना जाबाय इन्टारनेशनेल जगा डे आरो 2014 मायथाइयाव भारत सरकारा आरो आथिखालनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिया इउनाइटेड नेशनाव थांनानै बिथाङा जगानि बागै एड्रेस खालामदोंमोन आरो 2015 सननिफ्राय नैबे दिनैनि 21 जुनखौ इन्टारनेशनेल जगा डे हिसाबै फालिबोदों आरो बेयाव जगा फर वान आर्थ वान हेल्थ देग्लायनि स्ल'गान बा थिमखौ लानाय जादों। दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लाबो नोजोर होबोदों थांनाय गोलाव समाव जे जोंनि हेल्थखौ जोंनि देहाखौ गोग्गो आरो गोथार लाखिनो थाखाय देहाजों लोगोसे जोंनि मेलेम जोंनि गोसोखौ गोग्गो लाखिनो थाखाय जों जेब्लाबो स्पर्ट्सनि बिथिङाव बा गुबुन गुबुन बिथिङाव एक्टिभिटिफोरखौ जों लाबोदों जाहाथे जोंनि यां जेनेरेशन इयुथआ जेब्लायबो गोग्गो देहा लानानै थांना थानो हायो आरो गावनि जिउखौ दैदेनलांनो हायो। दा बेखायनो देग्लाय बोसोरनिफ्राय जोङो थांनाय समावबो खालामबोदों खिन्थु देग्लाय बोसोरनिफ्राय जि जोंहा बड'फा केम्प जागोन जि एबसुनि मोनसे ट्रेनिं प्रग्राम जागोन बेयाव डिसिप्लिनजों लोगोसे देहाखौ जोङो नाम्बार 1आव लादों। हेल्थ इज वेल्थ नाय जि बाथ्रा बिनि आन्दोआव गोबां माखासे सान्थौ सानस्रि हाबनानै दङ। गोग्गो देहा थायोब्लासो नों मोजां खामानि मावनो हागोन। गावनि समाज हारि सिबिनायनि खामानि मावनांगौब्ला न'खरनि आरो गामिनि ओनसोलनि खामानि मावनांगौब्ला समाज आरो देश मोनसेया जुदि जौगानांगौब्ला जोङो बयबो निरोगि बेमार गैयै बेमार आजाराव गैयै जानांगोन। दिनैनि समाव जोंनि जानाय लोंनाय जोंनि बायदिसिना जि पलिउसनखौ नायनानै दिनै जोङो माने डायबेटिक माने प्रब्लेम बा नोङो स्ट्रक जानाय माने प्रेसार जानाय बा नोङो गल ब्लाडार स्टन किडनि स्टन बायदिसिना देहानि इसुसफोरा दिनै बांनो हमदों आरो जेब्ला जोङो देहाखौ जोथोन लागोन अब्ला बेबायदि बेमारनिफ्राय जोङो गोजानाव थानो हागोन। साफ्रोमबो व्यक्तिनियावनो दिनै गेसनि इसु दङ, गेस्ट्रिक प्रब्लेम दङ आरो बे जगा आरो प्राणायामनि गेजेरजों जोङो जुदि फुंबिलियाव आधा घन्टानिफ्राय 1 घन्टा जोङो जुदि मिनिमाम सम जोङो होनो हायोब्ला थारैनो जोङो गोग्गो देहा मोननो हागोन। आरो दिनैनि बे इन्टारनेशनेल जगा डेनि गेजेरजों बे हाबाफारिनि गेजेरजों गासै बर' माहारिनिसिम बर'नि लाइमोन जोंनि फरायसा फरायसुलि साफ्रोमबो व्यक्तिनिसिम आरो सुबुं माहारिनिसिम जोंनि मेसेजआ बेनो जे दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैनि हाबाफारिखौ खुंफुंनानै मोनसे माने एवारनेस सांग्रांथि लाबोनाय आरो इयुनाव हेल्थनि फारसे जोङो जाहाथे मोजाङै जोथोन लानो हायो बे बिथिंखौ नोजोर बोनानैनो जों बे हाबाफारिखौ लादों। मोनफ्रोमबो जिल्ला दखरा आरो मिरु लेभेलाव दिनैनि हाबाफारिया मोजाङै जाफुंबाय आरो इयुनाव जोङो बेखौ मेनटेन खालामनो थाखाय हाबा मावलाङो। गोजोन्थों।